रन्जन नाब्लाहा दिनै थोजासे दाय गैया बिथांखौ कारादन्ड जेलाव जोबनानै दोननो हानायनि दाय मोनाखै खिन्थु बिथांखौ दिनै आसाम सरकारा बिजेपि गभर्नमेन्टआ UPPL गभर्नमेन्टआ रन्जन नाब्लाखौ हगारनो गिनानै हगाराखै आं बेखौसो मोनदों दिनै नोंथांमोना नुबाय बनसुनि दिनै बे गिबि खेबनि सुबुं गमायाव गोबां हाजार मानसिफ्रा फैबाय दिनैबो बर' हारिया बे बड'लेण्डनि थाखाय गिलु गिलु गिर्जाब थगायजाबाय दोखो आयौ गोबां रोखोमनि डायलगजों थगायजाबाय थेवब्लाबो बड'लेण्ड होनबानो गोसोआव मानोबा गाबखांनाय फैयो माबा दाबो थाबोबायदां माबा दाबो जायाखैदां होननानै बिथांमोना गिर्जाब फैयो दा बेनो फोरमान जे रन्जन नाब्लाया फैनाय लोगो ओंखारबोनाय लोगो बबे खनानिफ्राय थंब्लाट बबे संगठना जोंबो नोंथांजों दं जोंबो नोंथांजों दं होननानै बिथांमोना बड'लेण्डखौ बिफिनखागोन बा माबा मोनसे पार्टि दागोन दा बेखौ गिनानै आसाम सरकारा लोहो अर्थात हिमन्त बिश्व शर्मा डाङरिया रन्जन डाङरिया भय करे प्रमोद बर' गभर्नमेन्टआ UPPL गभर्नमेन्टआ रन्जन दैमारिखौ गियो बेखायनो बिथांमोना बोरैबा खालामनो आबहेलनि अबस्थायाव दोनबाय थादों मा जोंनि बर' हारिया सार बेबायदि सासे मानगोनां गिदिर गोलावखौ जमा दोनबाय थायोब्ला जोंहा बर' हारिया जेबो राहा गैया नामा बिथांखौ दिरुननो थाखाय राहाया बेथ' मोनसे जुडिसियेल माबासो नालाय हाबाफारि बावहाय जोङो रायजो राजाया थांनानै जेल बुफायनानै माबा खालामनानै जोङो बेखौ बरननो हाया रायजो राजाया मोनसेल' जोङो खुद्रिनो हागोन बिथांनि जानानै जों आन्दलन खालामनो हागोन बिथांनि जानानै जोङो बुंनो हागोन आरो जों बुंनायनिख्रुइबो सबसे साबसिन प्रमोदानो हायो UPPL गभर्नमेन्टआनो हायो बिथांमोननि लोगो सुक्तिखारि जायफ्रा सिगनेटरिफोर बिथांमोनानो होननो हायो जे रन्जन नाब्लाखौ फर दा ग्रेटार इन्टारेस्ट अफ आवार एकर्ड नोंथांमोना हगाराबा जोङो रिजाइन होबाय जोंनो नाङा बे एग्रिमेन्टखौ जोङो फिन गोदानै बदलायनोसै गाबोननो अट'मेटिक रन्जन नाब्लाखौ हगारगोन अब्ला जोङो नोंथांमोना रन्जन नाब्लाखौ हगारनायाव जेबो प्रब्लेम गैया नामा मिस्टार प्रमोद बर' नो आइ डोन्ट हेभ मिस्टार गबिन्द बसुमतारी नो आइ डोन्ट हेभ अब्ला रन्जना गाबोननो गयो सिम्पल नोंथांनि डिलिभारि स्पिचनि गेजेरजों जों खोनानो मोन्दों मानोना बड'लेण्डखौ दानायाव माखासे पपुलेसन क्राइटेरियाफोर फुलफिल खालामनांगौ जायो दा बिनि बेलायाव नोंथाङा माखासे 5 लाखसो गोदान जुलि जागोदान मानसिफोर बिदोंबा न'खर दाजेननाय बिदों बिनि सायाव मा बुङो गमामायैनो पपुलेसना जोङो मानसिफ्रा बारा सिरियास होआखै दिनैसिमबो बड'लेण्ड नामाकरनाव बड'लेण्ड जाया होननायफ्रा गासिबो जाथियानो होनबाय थादों बेनिखायनो जे बड'लेण्डआव बर' हारिया थोजासे गैया बे सासन खालामनो थाखाय आलादा बिसिनि नामाव रायजो होनो थाखाय बियो एखे गां जेरावबो जाबाय थादों आरो बयनिबो बादायानो बेनो दा बेखौ नायोब्ला जोंनि लाइमोन बर'फ्रा आरो आङो खालि हाबा जागोदान बर' सेंग्रा सिख्लाखौल' बियाखै गासै बर'फ्रानो जायफ्रा फिसा खांबाय थादों बिथांमोनाबो खांनो हागोन साबा जोङो मेक्सिमाम लादे साबा मिनिमाम साबा आरो मेक्सिमाम नङा मेक्सिमामा बाहाय खुनु प्रब्लेम गैया हा हु जोंनावनो जोब बर'नावनो जोब गिलु बालु हाफ्रा ओरैनो थादों गायग्रा गैया आदि गायग्रा गैया दा बेखौ नुयोब्ला सोर बुंदों जे बर'आ रायजो जानो हाया गोदोनि लान्दा खान्दा जेबो गैयैयावनो जोङो गथ' गथायखौ फोरोंजोबबोदों आरो बेबायदिनो बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि गैयामोन जोंनि आइजोफ्राबो फिसाय गारि खाराखैमोन गथ' गथाय गारि खाराखैमोन दिनै मानो फिसा खाङाखै नालाय सासेल' गथ' खांबाय सानैल' गथ' खांबाय इनार्जि एसे इनटेक थाबाय मबाइल बायदिसिना थाबाय बायदिसिना टेम्पारेचार आनजाद फैबाय दा गथ' खाङैनिनो मेन खारनानो दिनै जोंनि समाजाव गुलाय गुजाय ओंखायनो आं लुबैयो जोंनि बर' हारिया बिदा फंबाय बिनामोना सिरिजाद सिरिमोन हारिनि गोथार इन्टारेस्टआव जोंनि पपुलेसन नङाब्ला गाबोन जोंबो बड'लेण्ड सोरजिनायावबो गोब्राब जागोन आरो आं होननाय बायदि जुदि 5 लाख जे गोदान जुलि जागोदाना जुदि साबा गथ' खांबा 10 बोसोरावनो बेसेबां जायो 25 लाख बर'आ जुदि पपुलेसन इमिडियेटलि बारायोबा इमिडियेटलि कमप्लिट डेम'ग्राफिया चेन्ज जायो सिम्पल फर्मुला गाबोन बड'लेण्डखौ भारत सरकारा होनो गोनां जागोन मोनसे सोंथि फैदों रायजो राजानि मोजां खामानि मावनो होनो हायाखै गोबां कुइसन खालामदों UPPLआ रायजो राजानि थाखाय मोजां सरकार जानो हाया UPPLआ रायजो राजानि थाखाय मोजां हाबा मावनो हाया बेनिखायनो प्रमोद बुंनाय बायदि एबसुलि आन्दलन खालामनाय बायदि NDPनि आन्दलन खालामनाय बायदि एक्सन कमिटिनि जों ज'यै आन्दलन खालामनाय बायदि जेबायदि जों आसा खालामदोंमोन जों बेबायदि एकर्डखौ मोननो हायाखै दिनैनि एकर्डआ कमप्लिटलि ए काइन्ड अफ पापेट एकर्ड बे BTCआ जाहैबाय 6 शेड्युल खिन्थु दिनै 6 शेड्युलनि जेबो महर गैया नालाय प्रमोदनि साननाय हनाया जेबो जाया बा सोरबा UPPLनि साननाय हनाया जेबो जाया दा बेखायनो आङो UPPL कमप्लिटलि एस UPPL बिथांमोना दिनै जेसेबां गेदेर बाथ्रा बुंदों बेबायदि बिथांमोना डिलिभार खालामनो हाया जेसेबां बिथांमोना BJPनो लाय होगोन आरो BJPआ बर'फोरनि थाखाय मोजां मावा बे क्लियार खोथा खारन BJPआ ट्राइबेलफोरखौ मोजां मोना आरो ट्राइबेलफोरखौ लानानै मोनसे गेदेर हारि बिथांमोना दानो सानाखै खारन बिथांमोना बुंदों मोनसे राव बे मोनसे राव होनाय लोगो लोगो नोंनि फिसा गासै हारिनि रावा ओरैनो जोबनानै थांगोन दा बिथांमोननि बिराद गिदिर मोनसे एजेन्डा दा बे एजेन्डा मथे बिथांमोना खारबाय थादों दिनै भारतनि संबिधानखौ बिथांमोना सोलाय सोल' खालामबाय थादों आरो सोलायगोनबो 24आव जुदि देरहायोबा 26-27आवनो भारतआ मोनसे सेकुलारिज्म हादोर जानो हाला दा बेफोर कमप्लिटलि डिजाइनखौ नायोबा दिनै बाहाय BTCआव स्टार्ट जाबाय
स्टार्ट जाबाय दा बेखायनो प्रमद बर' बिथाङा सानब्लाबो होनब्लाबो बे होनफ्लानायसो आरो बे मावनोनो हाखाया केपासिटियानो गैखाया दहाय जयन्ति खातार बिथाङा बुंलांबाय जे साख्रि बाख्रि होनो हानायनि मोनसेबो केपासिटि अर्थात पियनखौ एपइन्टमेन्ट खालामनो हानायबो बिटिसिआव गैया होनब्ला प्रमद बिथाङा मा मावगोन आयेनानो बेनो जाबायबा दिनै सिक्स सिडुलनि जेबो राइटआनो गैलाबा प्रमद बिथाङा मा मावगोन दा ओंखायनो जोङो प्रमदखौल' दाय होनानै लाब गैला जों गासै रायजो राजाया सचेतन जानांगोन सांग्रां जानांगोन इउपिपिएलनि बिथांमोनाबो सांग्रां जानांगोन बिथांमोना होनांगोन जों बिजेपिजों थालिया नांगौबा जोङो हाग्रामाजोंनो मिलायनानै जोङो गभर्नमेन्ट थागोन जा जाय जागोन गैखायाब्ला अब्ला थेवब्लाबो बर' हारिया एसे सुरक्षित जागोन आं बेखौसो लुबैदों दिनैनि दिनाव दिनैनि दिनावबो 16ता डिपार्टमेन्टखौ लाङाखै होननानै ब्रा ब्रायै बिथांमोना बुंबाय नङा बिथांमोना बे बाथ्राखौ होनबाय थादों डिसिया जेबो पावार गैया दहाय सासे डिसि एक्स डिसि 60 बोसोर डिसि खालामनाय मानसिया बुंलांबाय जे डिसिनि नेक्स्टआव रावबो गैया डाइरेक्ट सिएम डिपुटि कमिशनार सोरबा प्रमदनाव सोरबा सिएमनाव सोरबा उमुगनाव प्रिन्सिपालाव सोंनाङा बेयो डाइरेक्ट एन्सारेबल टु सिएम चिफ मिनिस्टारसो अब्ला बाहाय मा दंबावो सिम्पल दुध का दुध पानि का पानि बिथांमोना रायजो राजाखौ थगायनो दोनखुमानो पार्टिनि मोनसे मर्यादाखौ लाखिनोसो बेबायदि नंखाय मिसलिया खोथाखौ बुंबाय थादों सानबेसे होनगोन हाया दा बेखायनो लासै लासैनो आं सान्दों इउपिपिएलखौ नागार बर' रायजो राजाफ्रा फैगोन आरो सोरबाया आन्दोलन थाफैगोन सोरबाया कंग्रेस हाबगोन बेयो 100% पाक्का बिजेपि हान्जाया फैगौ समावहाय हारसिङै सरकार दागोन होननानै बे बिसिनि डिजाइनखा बेनोखा होनबाय थाखासिनोखा बेखौ नुखा हखा इउपिपिएलआबो गैया जासिगोन दिनै हाग्रामा बिथां ओंखारनो हायाखै आं मिथिदों दिनै हाग्रामा बिथांखौ माबा हाउस एरेस्ट खालामनायफोरबायदिसो दोनदों बिथांखौ केम्पेइन खालामनोबो बादा होदों RSSनि मानसिफ्रानो टु एन्ड फ्र थांलाय फैलाय एभ्रि नाउ एन्ड देन हाग्रामानि मुभमेन्टखौ गासिखौबो डिटेक्ट खालामबाय जेबो बुंनो हाया बियो होमब्ला दिनै बिपिएफआ दिनै जुदि जेबो मावनो हाया बिपिएफनि सुप्रिमआव हाग्रामा बिथाङानो जेबो साननो हायाबा बुंनो हायाब्ला होमबा बिपिएफआ बोरै थांनानै थागोन एखे महरैनो इउपिपिएलआबो थांनानै थानो हाया बेखायनो गाबोन समफोर इउपिपिएलबो थानाय नंलिया बिपिएफबो थानाय नंलिया बाहाय बिजेपि गभर्नमेन्ट जागोन आरो बिजेपि गभर्नमेन्ट जाबाय होनबाथाय हमनानै लादो गैला बर'नि जेबो मोन्थाय थाला दादागिरि दिनैहाय नुबाय नोंथांमोना दिनैहाय इडिखौ बाहायबाय सिबिआइखौ बाहायबाय एनआइएखौ बाहायबाय गासिबो इन्डियाननि मोनसे सिकिउरिटि एजेन्टखौ बिथांमोनहा गावसिनि पार्टिनि मोनसे एजेन्टफोर बायदिसो हाबायाव बाहायबाय अब्ला बे हादोरा महा सुरक्षा दङ एन्टायार नेसनानो दिनै रैखाथि गैयाब्ला बे साधारन बे बिटिसिखौ बिथांमोना फाजागोन नामा निस्सय फाजानाय नङा दिनै बिजेपिआ इउपिपिएलखौबो बिपिएफखौबो मोनसे जंगलखौनो गानहोनो नाजागासिनो आरो गानहोबायबो प्रमद बर'आ मानि लागि दामानि हाग्रामा बिथाङा मानि लागि दामानि आखिजों सासेखौ आगदाजों सासेखौ बे मोनसे जुंगालावनो गानहोनानै हालेवगासिनो दंखायो बिजेपिआ बिपिएफ आरो इउपिपिएल मोननैखौबो कंग्रेसआ जोंहा बेनो कंग्रेसआ मालाबाबो बर' हारिनि एगेन्स्ट नङा कंग्रेसआ मालाबाबो बड'लेण्ड सोरजिनायनि एगेन्स्ट नङा कंग्रेस जाहैबाय रायजो राजाखौ लानानै नोंथांमोना दिनै नुबाय राहुल गान्धीया एखे कन्याकुमारि टु काश्मीर मोनसे पादयात्रा खालामदों बाहाय बे गासिबो रायजो राजाखौनो लोगो लादों गरिब दुखिया लेंग्रा बेंग्रा बेंगुरा हायथा बावनासा गासिखौबो लोगो लादों आरो बिथांमोननि गांनाय उखैनायखौ नायदों अब्ला बिथांमोना बे एसेबां बृहत बर' हारिनि बाथ्राखौ नायनाय नङा नामा नायगोन गगै साहाबनि सरकाराव दिनै हाग्रामाया राजा बायदि सासन खालामदोंमोन सिक्स सिडुलनि पावारखौ बिथाङा एन्टेक लाखिनानै गभर्नमेन्ट दादोंमोन आरो सारा नर्थ इस्टआवनो मोनसेल' अट'नमास काउन्सिल बे जाहैबाय बिटिसिमोन दिनै जै बिजेपि फैनाय लोगो लोगो खोथोम कमप्लिटलि दिनै हिमन्तआ बेखौ सेनानै लाजोब्बाय आरो बर'आ दिनै पावाराव गैला बिटिसि गभर्नमेन्ट नङा बियो बिटिआर गभर्नमेन्ट नङा बरंसो बियो आसाम गभर्नमेन्टसो